फुंबिलिनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। मैया आङो कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय वर्ल्डआव बेसेबां जोंना थैदोंमोन बेखौ 5 रिंगायाव मोनाबिलिनि 5 रिंगायाव होनाय जादोंमोन। आं दिनै नैबे 8:30 रिंगायाव आं नोंथांमोननो आपडेटसन मैयानिफ्राय दिनैसिम बेसेबां जोंना थैबाय, बेसेबां जोंना रिकभारि जाखो बेनि दाजाब दानख'खौ नोंथांमोननि सिगाङाव आङो होनो नागिरदों। थ' नोंथांमोना नायबाय था आरो बेवहाय केलकुलेसन खालामदों आङो बेवहाय बेसेबां जोंना थैदों, बेसेबां जोंना रिकभारि जाफिनदों। दा बेनि अनजिमाखौ नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नाजागोन। बेवहाय नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिना लादो बेसेबां जोंना दासिमहालागै कारेन्ट इफेक्टेड जाना दं बे कर'ना भाइरासजों। दा बेवहाय मैयानि जे केस कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय अनजिमाखौ जुदि नोजोर होयोब्ला दानख'नानै नायोब्ला 30,470 जोना दा बेवहाय कर'ना भाइरासजों साग्लोबसारनानै दङ। गोदान केस बियो। बेनिफ्राय थैनाय अनजिमाखौ नायोब्ला मैयानि आरो दिनैनिखौ जुदि दाजाबना जुदि नायोब्ला 1,757 जोना कारेन्ट बे थैबाय। मैया 5 बाजिनिफ्राय दिनै 8:30 रिंगासिम बेखिनि अनजिमाया थैबाय वर्ल्डआव बियो। बेनिफ्राय रिकभार्ड जाबाय, माने बिथांमोना खायसे बै अनजिमानिफ्राय दानख'ना जुदि नायोब्ला 6,029 जोना दिनैसिम बिथांमोना मोजां खुस्थ' भाबै रिकभार्ड जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि नायोब्ला बेवहाय कारेन्ट इफेक्ट जानाय पेसेन्टफोर बेखौ आरो मैयानिखौ जुदि दानख'ना जुदि नायोब्ला 22,684 जोना बिथां पेसेन्टफोरा गोदानै एडमिट जाफिननाय। बेनिफ्राय जों एसे नर्मेल टाइपनि पेसेन्टफोरा जादों मैयानिफ्राय दिनैसिम जुदि दानख'ना नायोब्ला 21,745 जोना नर्मेल, बिथांमोना नर्मेल पेसेन्ट। बेनिफ्राय सिरियास कन्डिसन, माने खायसे सिरियास कन्डिसनाव थानाय सुबुंफोर मैयानिफ्राय दिनैसिम बेखौ जुदि दानख'ना नायोब्ला 939 जोना सिरियास मेटाराव दं। बिथांमोना सिरियास कन्डिसन दासिमहालागै बिथांमोना सिरियास आव दङ। बेनिफ्राय माने बै माबाफोरा क्ल'ज जानाय केसेसफोरा जादों मा, बेखौ नोजोर होयोब्ला 8,586 जोना बिथांमोननि जे केस बे केसा नुजाथिबावदों गोदानै। बेनिफ्राय बेवहाय डिस्चार्ज जानाय अनजिमा मैयानिफ्राय दिनैसिम डिस्चार्ज जानाय अनजिमाया 6,029 जोना डिस्चार्ज बिथांमोना जाबाय। आरो बेनिनो थैनाय अनजिमाखौ जों नोजोर होयोब्ला मैयानिफ्राय दिनैसिम 1,757 जोना दिनैसिम थैबाय। थ' बेखौ नोजोर होयोब्ला दा टटेल थैनाय अनजिमा, बे थैनाय अनजिमाया बुहुमाव 1,757 जोना दा थैबाय। बेनिफ्राय नोजोर होयोब्ला जोङो बै दिनैसिम केसेस जानायखौ नोजोर होयोबा चाइनानिया टप पजिसनाव दं बे डाइजेस्टआ लोमजानाया। बेनिफ्राय बेनिनो गोदान केसा 47+ बिथांमोना जादों आरो 4 सुबुङा दा बिथांमोनाव थैदों चाइनायाव 8:30 रिंगासिम बेसिमहालागै थैदों चाइनायाव। नाथाय गुबुनफोर नैबे हादोरफोराव नायोब्ला दासिमहालागै थैनाय अनजिमा बेखौ नुनो मोनाखै 8:30 रिंगासिम। आरो गोदानै जोङो नैबे बेरामाव गोदान केस फैफिननाय बिदि बायदिबो जों नुनो मोनाखै, दिनैसिम नुनो मोनाखै। नाथाय बेवहाय जुदि नोजोर होयोब्ला बुहुमनि गासैबो जायगायावनो बे केसा जादों। बेयाव रावबो मोनसे हादरा खारग'वाखै। दा जुदि दहाय आं 8:30 रिंगायाव बेखौ आपडेट खालामदोंमोन, दासिमहालागै एसे थैबावनोबो हागौ बा गोदानै केसबो फैनो हागौ, बेखौ आं नायनाय जायाखै। थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जाखिनि चार्ट होनाय जादों बेखौ रोखायैनो बिथांमोना फोरमायना होदों। आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय दा थैनाया चाइनायावल' थैनाय जादों 4। बेनिफ्राय गासै जे केसेस बेयो गोदान केस फैनाया 47 गोदानै केस, माने बे आपडेशन बा बिथांमोनखौ चिकित्सा खालामगासिनो बा दं। दा बेवहाय जों थैनाय अनजिमाखौ नायोब्ला मैयानिफ्राय दिनैसिम रुजुना जुदि नायोब्ला 1,757 जोना दिनै थैदों बा मैयानि 5 रिंगानिफ्राय दिनै 8:30 रिंगासिम बेखिनि अनजिमाया थैनायखौ जों नुनो मोनदों। थ' बेवहाय बारा इसेबां गिनो गोनांबो गैया। थेवब्लाबो जों बेनिफ्राय मोनसेल' राहा, जों बेनिफ्राय गोजानाव बा जानगाराव थायोब्लानो बेनिफ्राय जोङो बारग'नो हायो, जायखौ जों ससियेल डिसटेन्स होननानै बुंनाय जादों। थ' भिडिअ'आ बेखिनियानोसै। मैया आंखौ दावहा बर' आरो बिरेस नार्जारि बिथांमोना
भिडिअनि बेकग्राउन्डआव मिउजिक होनायखौ बिथांमोना बुंदोंमोन थ' बिथांमोनखौ आङो मान होनानै दिनै बेकग्राउन्ड मिउजिकखौ होआखै मानोना बिथांमोना सिरियासनिबो बाथ्रा बुंलायदों नंमारगौ बे केसा सिरियास थ' गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो बयखौबो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय थेंक इउ